BC 1997 मिजोराम नि ब्रो शरणार्थी रखना रखलाई रिवै बरक त्रिपुरानि कांचनपुर फाइ कदुकमा सालमै तंलाइमानि आबो हाइके फाइ तंमानि प्राय BC नैजि बोरै एबा नैजि बाहायंखा हाइफोनो त्रिपुरा हाफंरक बरकनो तंथाइ जागा सेटेलमेन्ट खाइरे जाग्या थांनाय एप्रिल तालके साउथ डिस्ट्रिक्ट शान्तिर बाजार बखास्तेनि बोकाफानि बिसिंनि अंगै विलेज कमिटी पूर्वलक्ष्मी सरानि दुर्पा पाराव बेबागै नैरा ब्रैजिबा हेक्टर नावै ब्रु शरणार्थी रकनि बागै स्निरा बाचिनु खुनि बर रकनो तनिनानि हिनै थाइ सेटेलमेन्ट खाइना बागै फाइमानि फियाबा दुर्पा पारानि लोको रके स्निरा बाचिनु खुनि बर रकनो तनिनानि शैलिया तामनि हिनकाय ताबुक दुर्पा पाराव तंग प्राय 5000 हाइ बरक आरो से बरक वातानि बलंनि मखै तिंथाइ के तिंफालै चालाय तंजमानि आतमसाके आरो ब्रु शरणार्थी रकनो तनिनानि बागै शान्तिर बाजारनि SDM DM फायै नैरा ब्रैजिबा हेक्टर जागा नावै ब्रु रकनो तनिनानि बागै सेटेलमेन्ट खाइमानि यागुलो मियाके कांचनपुरनि ब्रु शरणार्थी रक जागा नायनानि बागै फाइके दुर्पा पारानि बर रक बरकनो जागारनानि सया अंगै लामा कासुइ बरकनो फिरगि रहरखा शान्तिर बाजारनि DCM रकबो गसियै माना हरखा बरकनो दुर्पा पाराव तनियावै गुबुन थायो तनिनानि हिनै यागुलो कक्तुमा थुमना रकनि बसकांगो खरकसा कांचनपुरनि ब्रु आदं शाखा हाफांनि थानिव बरक मुंसा शेपसाप रुजागा हिनै तै त्रिपुरा हाफांनि थानिव कयख्या बरकनो दाक्ति दाक्ति तंथाइ जागा सेटेलमेन्ट खाइरुना आंथों हिनै हायके माचे मानंया थिनै हिनै शाखा यागुलो शान्तिर बाजारनि DCM तहसिल तै शान्तिर बाजारनि उसी सं कक्लाम सालाइमानि बिसिंतै लामा कासुमानि रसाविनि हारका दुर्पा पारानि लुकुरक चराई का ये फो चराई बैखलाई थै जागा फोक्रै उनखा ये थाना ये तिनियो ब्रक के चुना ऑब्जेक्शन के सामसे आरिम बये तिनियो चुंफाइने रफनो बदि केब्रा ऑब्जेक्शन के तुमले चुंफनो तुंफो तंराउ या DM ले ताबो तमासा गानरनो DM ले ताव चुंबाय पाले फाया SDM ताव चिन लगेओ फायो SDM के साये तुंगो जि जां फिरांफो बो जागावो वहान सरकारी चॉइस के मो जागाव हाबा मतंग बोनो रिजेक्ट खेनै दे उया के रिजेक्ट या खेनै दे तसी सकाउ मसाले नाइ चोंस नामले नि मांबा पांदावो के खेये तुंगो आरिम पोप्रो जेसा वाइ चिपु चोंस नाम तंथु चुले तंराउ यान चिबो जागावले मामी चुं तंराउ यान चिके चिनि त्रिपुरा सा चुं फेलाइम चुया सरकार ले चामा जासे फ्लक लाई थानाय मय तनले चुं चिं चुंगो से चुं फेलाइ नै आरिम बये त्रे केहानि प्लेट वो त्रे केहानि माइ खालैयो ले चुं यासुया चौ थांमैया चुले क्रियो तंफो तंराउ या बरोwo तो एनिमा पंदा त्रिपुरा गवर्नमेंट चुनो साये रिमोसिं के 750 नो थाइ रिजासनि नोक पंचायत बो जागा दुलहा चुक नि मावो तिहा तिंनि चुक नि मावो बरोwo तो एनिमा पंदावो के त्रिपुरा गवर्नमेंट के चुनो बदि के इंस्ट्रक्शन रियो डायरेक्शन पनो बदि के रियो तंगो मिजोराम ने गोसो साना फाइमाने कामजन करो चुं मिजोराम चिके 1997 वन चियो चुं मिजोराम चि खाइ फाइहा चुं मिजोराम चि चुं फाइफुले बुक्ति दे लामा पोसिया त्रिपुरा वस पो मिनिस्टर पोसिया स्पो SDM पोसिया स्पो MLA पोसिया आरो पो चुंचिनि प्राइनो ते खाइ खाइमो बायो न चुं त्रिपुरा वस फाइमो के 1997 अक्टोबर तालवो सिंके चुं र त्रिपुरा वो बतों फाइहा के तिनि बाइले चुं नखा साखल नखा बसिखल